बे समाव मोनसे बिग ब्रेकिं न्यूज माखासे समनि गेजेरावनो बिकास असमखौ पुलिसा खागोन बिरलासि सेनानि बारग' दैदेनगिरि बिकास असमआ बे समाव खैफोदाव बिरलासि सेनानि बारग' दैदेनगिरि बिकास असमआ हमजानो थांगासिनो दं जायखिजाया समावनो बिकास असमआ एरेस्ट जानो थांगासिनो दं नंगौ बिरलासि सेनानि बारग' दैदेनगिरि बिकास असमआ बे समाव खारखोमानानै दं होनना सुलुंनि गेजेरजों मिथिनो मोननाय जादों आरो खारखोमानानै थानाय बिकास असमखौ पुलिस बिफाना गासै आसामावनो नागिरनो थाखाय मोनसे अपारेशन जागायदों जायखिजाया समावनो लासि सेनानि बारग' दैदेनगिरि बिकास असमखौ पुलिसा एरेस्ट खालामगोन एबा खागोन होननानै बे समाव मिथिनो मोननाय जादों मख'नो गोनांदि थांनाय मैयानि सानाव बिरलासि सेनानि गाहाय रान्थु फानि फुकानखौ मोनसे खौरां मेल लानाय समावनो पुलिसा एरेस्ट खालामदों बिकास असमनि लांखारनाय हुमखि होनाय दावराव दावसि बायदि गाज्रि थासारि खालामनायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होननाबो बे समाव मिथिनो मोननाय जादों आरो मिथिनो मोननाय बायदिब्ला बिकास असमखौ बिरलासि सेनानिफ्राय होखारनायबो जादोंमोन।